हिन्जावफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारस'नो। नाथाय हौवाफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारस'नो ना गारस'ना खोन्थाहर। हाय गाइस, खुलुमबाय। आंनि बे मदार्न ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय। गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय नोंथांमोननिसिम। आसा खालायो नोंथांमोनहा दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ। आंहाथ' मा होननो, जानला मोनला थ्राय थ्राय दाला दालि, बे मोजां आरो गाज्रिनि गेजेराव थाबाय थाखायो। मिथिखागोन नोंथांमोनहा, जाय जाय भिडिअ नायो आंनिखौ, जानला मोनला गेजेरावनो थाखायो आंना। गाज्रि दहमनि गाज्रि दहमैनो मोजां जाखायो। ओमफ्राय आं दिनै मानि सायाव भिडिअ होनबा लोगोफोर, आङो नै ओमफ्राय भिडिअखौ जागायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट, मोनसे खावलायनाय। जाय जाय दाबो आंनि बे मदार्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै, अननानै प्लिज प्लिज साबस्क्राइब खालामना हो। ओमफ्राय लाइक खालायदो, शेयार खालायदो, बेल आइकनखौबो दाबायना होदो लोगोफोर। ओमफ्राय आङो ओरैबायदि भिडिअ बानायदों आरो नै आं सबायजों नाजों संनानै जानानै मोनसे जायगायाव मोसौ गुमहैनाय। ओमफ्राय फार्स्ट टाइम मोसौ गुमनाय। ओमफ्राय आरो जादुनि दाखालि हस्टेलनिफ्राय फैनानै ओरै ससेल' दै गाव इन्टारेस्ट मोननानै माने आंखौ भिडिअ बानाय होननानै हान्थु लोरोफो लोरोफो मोसानाय। ओमफ्राय आरो सासे सिस्टारनि हिनजावफ्रा दुगैयोबा माबायदि माबायो, दै गारस'नो गारस'ना, हौवाफ्रा गारस'नो गारस'ना, हिनजावफ्रा दुगैयोबा माबायदि दुगैयो नै होननाय बेबायदि आङो ओमफ्राय देखायलांगोन। ओमफ्राय आङो दा फार्स्टआवनो ओंख्रि संनायखौ देखायग्रोगोन लोगोफोर, थौदो। बिदिब्ला आङो सबायजों नाजों संनाय, बेनि उननिफ्रायनो आरो बे बियादैनिबो होलांगोन, लारि लारि होलांबाय थागोन। नै थौदो, बिदिबा नायलांदो आंनि संनायखौ। एवगासिनो दं आं, खामफ्राम खामफ्राम जालायलायबाय। ओमफ्राय आयु नै, ओमफ्राय नायाबो एवगासिनो दङ, जानोसै सबाया होसनजानोसै। ओमफ्राय आरो बेहाय सबाइ रुगासिनो दङ, नै सबायाबो कुकाराव होगासिनो दङ। बेलाय नै सबायाबो रुइखाबायानो, नायाबो एवनाया जाखाबायनो। आङो दा होसननोसै। होखाबाय आङो दिनै ओरैबायदि बानलु थफा होखाबाय, नोगोर आलौखासिगोन। नै बेसेबा गिदिर गिदिर बानलु थफा 3 होखाबाय आं, खिलामाया जाखासिगोन दिनै आंहा। ओंख्रियाथ' गोदौबाय, नै होख्लायबाय, नै गोदौबाय। होसनखां दोनखां दसे खोबहाबना दोनबाय आङो। ओमफ्राय गोदौबाय नै, एसे डिस कालार नुदोंना? नाथाय बिदि नङा, आंनि मबाइलासो बेबायदिनो ना। बै मबाइल मोनसेया, मबाइल गाज्रिया मोजांथारमोनहाय, जायाना फाक्रा। आं बारा नायस'नो हाया। ओमफ्राय भिडिअ मोजां नुथारो। ओमफ्राय आंनाथ' कुवालिटिया बारा दाम गोसा नङा नालाय, नै ओरैबायदि कालारफुल मबाइलावसो कालारफुल नुवाखै दै, खुनु सोलाबखाया आरो मोनसे मावबा मोनसे नायानो खामथाबजोबसैमोन। ओमफ्राय दा गोदौबाय, गोदौबावथोंसै एसे, ओमफ्राय खांनायनि लाहार फाहार खालामसै दै दसे थानानै। सनाफोर नै ओंख्रियाथ' जोंना बारा बुरजा जाया, सानैनिल' नालाय ना, सानैल'खा जोंना जाग्रायानो। माबायदि नुयो मबाइलाव फुलालानो, ओमफ्राय बेसेबां नायनो साइज मोदोमफ्रु मोदोमफ्रुनो ना। रानजोबलायबाय लोगोफोर, आं खांनोसै। ओमफ्रायथ' जाखांबाय लोंखांबाय, जाखांनानै लोंखांनानै दाना सबाइ ओंख्रि मोनखांना जाखांनानै लोंखांनानै डाइरेक्टै होबाय दै आङो। ओमफ्रायहाय मोसौ गुमनाय, बेनिफ्रायथ' आरो सासे सिस्टारनि माबाखौ देखायलांगोन। आंहा नै मोसौ गुमदों, लागायबाय आं दिनै फार्स्ट टाइम मोसौ गुमबाय आं। होख्लायबाय, मोसौ गुमखावथारबाय आं। मोसौनियाथ' थांखांलायबाय थांनानै, ओमफ्राय दाना बे सासे सिस्टारनिखौ नायदोलाय, दुगैनायखौ माबायदि नुलांनो मोनगोन। बेनि उनाव बियादैनि हान्थु लोरोफो मोसानाय नायलांदो लोगोफोर, आरो स्किप खालामा लासे न' स्किप नायलांनो हागोन। थ' बिदिबा। हेलौ लोगोफोर, नै हिन्जावफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारस'नो, नाथाय हौवाफ्रा दुगैयोब्ला बेबायदि दै गारस'नो ना गारस'ना खोन्थाहरदो दे कमेन्टआव। नुबायना सिस्टारनि दुगैनायखौथ' नोंथांमोनहा नुखाबाय माबायदि दुगैदों। दा आङो दा बियादैनि हान्थु लोरोखौ ससेबाबो होनोसैलाय। भिडिअआथ' बेखिनियानोमोन लोगोफोर। ओमफ्रायथ' बियादैया थांलायबाय, बेसारा स्रि जालायलायबाय, अन्थाव बाथाव उन्दै खुगा गोनांना, गाबज्रिबाय थायो। थांबायना बेसारा, ओंखायनो गोसोखांनानै ओरैनो बे भिडिअखौ जाबाबो जायाबाबो होबाय आं बियादैनि भिडिअखौ। ओमफ्राय उन्दै मानसि माथो होनो, ओमफ्राय गावबो खेबनो थिनबायना, आंबो खेबना होबाय। खेबाबाबो दाय जायोना, ओंखायनो आङो ससेबाबो खेबना होबाय। मा होननो नोङो, बेसारा स्रि मोनलायलायबाय, दाउब' बास्रिनाय बायदि गाबज्रिफैबाय थायोना गथ'आ। बोरैबा सिरि मोनलायलायदों आं, ओंखायनो गोसोखांनानै दिनै बेनि गथ'नि माबाखौ भिडिअखौ ससे होबाय आङो। ओमफ्राय आरो सोरबाफोर आंनि बे मदननि ब्लग्सआव गोदानै हाबसनना नायदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक खालाय, शेयार खालाय, कमेन्ट खालाय लोगोफोर। आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोमोन। सासेयाबो उन्दुनानै दङ नै, नेरहरगासिनो दङ ओरै सासेनि रोनावनाय ओरै माबा भिडिअआवनो बानायनो टाइम मोना आं। बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै दे लोगोफोर, बाय बाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।